नुबाय सोला माबा बुटखौसो दाङो र' एडभान्स लानोसै होनबा नों लानो सानदोंमोन ayo hidungnya nih lagar mana lagar coba lasnya mana ada kalau 2500नि फाग्ला जादों नोंखौ बेफोरनो 2500नो नायदो गसाइगाव गाइसमोन 2500 बिस' लानोसै होनबा खेनसेआव लानोसै लादो दे दामि दामि हेलौ गाइस जों दा थांगासिनो गसाइगाव टाउनाव लोगोफोर दं जाग्लां दं गसाइगाव टाउन थांनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोब्ला दा थांसै जों नै स्लौ गाइस जों दा थांगासिनो नै गसाइगाव टाउनाव मा लागोनथाय नायलांबाय थांबाय जाबाय देरहासारा मा लागोन आरोखि नैबे मन्दिर गिदिर दं बेयाव गसाइगाव सत्संग बिबा गसाइगाव नैबे मन्दिरा ओमफ्राय नै ओरै ससे थांबा बाजार मोनहैबाय दै जाजोब्बायलै नै अखा हाबाय थानायखायनो एकदम गाज्रिथारलै बोथोरा दखानफ्राबो नै नै दखानाव हाबदों मा लागोनथाय आं सक्स लागोन नों दे गसाइगाव बाजाराव नै बुटआ माबायदि अबे 2500 जाखो देखा थिनब्रा दे नायनो देखा दे काकू दिखिसिल रे आम्ही बिस' नैबे गाड़ा मोजां लै बाजार लानोसै गैजाया बे मोजां बे गथ' गोरलै गानग्रासो 2500 मालब्रा बापरे इमान दाम दे अलप देखाया दे दे ayo hidungnya nih lagar mana lagar coba lasnya mana ada kalau 2500नि फाग्ला जादों नोंखौ itu hibi रेजिंआबो ini गुथ्रे जाया अखायाव खामानि गैयालै बिस' लानोसै होनबा खेनसेआव लानोसै लादो दे दामि बुस्थुफोर दङ ओमफ्राय दामानो गोसाथार नै बेफोरनो 2500नो नायदो गसाइगाव गाइसमोन 2500नि बांद्रायथारलै अखायाबो दाबो हागाया नै ओमफ्राय मा लाखोथाय बिसोरो नै बेवहाय आं मोजां मोनसे लानानै फैबाय ओमफ्राय बिसोर मा नायदोंथाय नायगासिनो आरो सिङावहाय मा मोनो बुटआबो माने जोंनि क'क्राझाराव खम ओमफ्राय नै बेवहाय माने दामफोरा बारा लायो आरो माने दखानाबो बांद्राय गैयाना बेयाव मोनसे नैबेयाव मोनसे दङ मोननैल'खायनो बुटफोरा बारा दाम लायो ओमफ्राय जोंनि क'क्राझाराव एसे खमाव मोनो आरो बुटफोर बिदिनो सक्सफोर बायदिसिना बिदि स्पर्ट्सनि माबाफोरखौ बेयाव मोनसे दङ ओमफ्राय नैबे मोनसे दामफ्रा गोसाथारना दखान गैयैखायनो लामायाबो नैलै बिराद गाज्रि माने दै गोजा ओरैजा मा मोनहैयोलै हा थांफेराखै ओरै थांबाथ' मेन हारर मोनहैबाय मा लाबावनो नागिरखो कामाख्या दखानावल' हाबथारब्रा नोंहा जेबो लाला गैयालै फैसा गैया नोंलाय मोजां लानो होननाया लाबाय लागोन बस आने निर्मा नांगौ हायटास फंबाया जेबो लाया हायटासखौ बेसेबां गोजानाव थाबाबो सिनायनोखौ सिनायनांगौ नङालै आं सिनायखाया नै गोसोम नुखायो मानसिफ्रानो गोसोम नालाय जाग्रा दखानाव हाबसिगोन दा नै
बरियालै माला गोथाव बरिया सिंग्रा दानि बरिया ना गुदुं गुदुं गरम गरम बिस' गोथाव जानाया गिरो दे जागोन दे नै गोथावखा गोथावालाय जानाय नायनि जाखांबाय जों दा सिंग्रा जादोंमोन ओमफ्राय नै अखा हाखावगासिनो मा लानो नागिरबावखोब्रा बिसोरलाय अखा हाबायलै नै दा थांनो मोनगोन ना मोनलाथाय मा जाबावगोनलै दैलिग अखाल' सिसुखौआनो जायालै जोंना मोजाङै देखायनो हायासै गसाइगाव टाउनखौ नोंसोरनो ना फंबाय आइटास मोजाङै देखायनो हायासै ना गसाइगाव टाउनखौ बोथोरा थिग नङाना नै अखा हालाजोबनाय बेनोसै भिडिअ'आ गसाइगाव टाउननि ब्लगआ नोंथांमोना नायनानै माबायदि नों कमेन्ट खालामबानो जाबाय ना मा होनो थिनदि कमेन्ट लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदो फुरा गावसिजोबना हो गसाइगावखौ देखायबाय एसे दिनैनि भिडिअ' बिदि सिनियानोमोन जों दा थांफिनसै नै अखा एसे नागारबाय